पापर थाइजौनि पापर बानायदों। दालाय गोरलै नङा? लैगोर नङा जायो बेनो। साबुदानाया माथो देरेद्रें आरो बे पास्टाखौ मानो लाबोखो? आं जानो साबदों। पास्टा जाबावसिनो गाव। नै लोगोफोर दैफु बायना लाबोनाय जाया दैफु माने आङो दैफुनि दै लोंनो लुगैदों ओंखायनो आरोना। पास्टा मेरा नाम पास्टा है होनो नामा जोंनासो जिब बिमाया बिदिनो होनलाबायोमोन पास्टा संबा। आइया दिनै बाजाराव थांदोंमोन नालायथो ओमफ्राय आङो साबुदाना बिहरफादों आइनाव। मानो होननानै बुङोब्ला लोगोफोर आं दिनै थाइजौनि पापर बानायनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोनजोंबो एसेनो माने शेयार खालामसै होननानै भिडिअखौबो लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो साबुदानाखौ दै सोमनानै दोनथ'गोरनोसै दसे। ओमफ्राय आं बे टाइमावनो थाइजौखौबो बानायनानै लाग्रोखानोसै आरोना। आं जे पापर बानायगोन थाइजौखौ ओंखायनो थाइजौखौ बिगुर बायदिसिना आराम लेमनानै लाग्रोनानै थाइजौखौ आं जेरैबायदि हानानै माने जेरैबायदि सेबै हानांगौ बेबायदि हानानै लाग्रोनोसै आरोना। नै लोगोफोर आं दायो थाइजौ बिगुरखौ हागासिनो। ओमफ्राय बेखौ एबार आङो फिस फिसा हानानै लानोसै आरो जेनेबा थाब रुइनाय बायदिखौ नायनानै। पापरासो जागोना जायाथाय लोगोफोर माने आं नुदों आरोना भिडिअफोराव माथो मानसिफोरा थाइजौनि बिराद पापर जासोगारदों। बेखायनो आंबो दिनै एकदमबारे प्रेक्टिकेल खालामनायथारसै आरोना जामारगोना जामारा बे बुस्थुआ लोगोफोर नायबाय थादो। ओमफ्राय नै साबुदानायाबो आंना रुइबायानो लोगोफोर। दायो आं बेखौ माबागोनसै मेसिनाव उननानै लाग्रोनोसै। दायो नै आं मेसिनाव उनखांबाय लोगोफोर साबुदानाखौ नै नायदो आरामसे माने घन बानायनानै लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो थाइजौखौ बानायगोरसै। नै थाइजौआबो आंना गोदौगासिनो रुइबायानो नै थाइजौआ लोगोफोर आंना। ओमफ्राय दायो बेखौ आं बै माबाग्राया आं आलु साग्राया बेजों एसे माने माबानोसै आङो रुइखाबाय नालायथो रुइबायानो। दायो आङो बे माबानोसै सानसै लोगोफोर थाब जानायनि एसे सानानै लाग्रोनोसै। बिराद गोखैखा खिन्थु थाइजौआ गेब्लेजोब्बायानो लोगोफोर नायदो माबायदि आं बानायदों। दायो साबुदानाखौ होनसै। साबुदानाखौ लखबजोब्बाय लोगोफोर नै आङो। ओमफ्राय दै एसे होबाय आरो दायो बेखौ आरामसे गोदौ होबाय थाथ'गोरनोसैलाय दसे गोबावनो। घन जाबाय नै बेबायदि जानांगौ आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो सोरबा बानायोबा बेबायदि खालामबानो जाबाय। ओमफ्राय दायो नै लोगोफोर आं एसे कालार होदों आंनाव कालार दंमोन ना बे कालारखौनो जायखिया गोथां नङाब्लाबो बे गोमोखौनो होबाय आरोना लोगोफोर आङो। नै कालार होनानै माबायदि जाखो साइसनि जाबायना माने गुबुंले नुवासै फ्राद नुबाय मोजांनो। ओमफ्राय दायो आं बाहाय जिराजों बानलु देनानै होदों लोगोफोर माने जिराखौ गथा गथायैनो होदों आरो ओमफ्राय बाहाय बानलुखौ एसे माने देख्रेबनानै होबाय। दायो बेखौ मिक्स खालामबाय। ओमफ्राय आङो आरामनो मिक्स खालामबावसै माने घन जायाखैना दाबो मोजाङै माबानायनि जायाखै माने पापरनि थाखाय जायाखै आरो एकदमबारे घन जानांगौ लोगोफोर। दायो आं बेखौ एरबाय थागोन मानो होनबा दोनजाया जै दोनबाथाय गोदोबाथाय जारला दंसै आरोना बेखायनो। ओमफ्राय नै लोगोफोर आङो नैबेयाव माने बारियाव सान्दुं गोसा नांनायाव प्लास्टिक बबाय। ओमफ्राय प्लास्टिक बनानै थाव गुबै फुनबाय आरोना बे प्लास्टिकआव। मानो होनबा पापरखौ आं दाहाय होयोब्ला माने पापरा आं जेला बोखागोन बे टाइमाव पापरा सिथाबैनि। ओमफ्राय दायो आङो एसे होलांबाय थासै जेसेबां गुवार नांगौ होबाय नै लोगोफोर। आंबो फार्स्ट टाइमसो ना मोजाङै रोंजोबा ट्राइसो नायनाय नालायथो बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामदों आङो माबायदि पापर जानाय नायथारनि होननानै लोगोफोर। दायो नै आङो होलांबाय थानोसै बेबायदिनो गासिबो कमप्लिट खालामसै जेराव आं थाव गुबै फुनदों माने जेसेबां थोजासिम आरोना बेबायदिनो बानायलांबाय थाबाय। बिराद सान्दुङाथ' बिराद गोसाखा लोगोफोर दा बुंसै सान्दुंनि गोसाखौथ'। नै दसेनो माबा जालायलायबाय गासिबो होजोब्बाय लोगोफोर आङो।
आयै बारा प्लास्टिका आयै जा जारला जानानै होयो आं बेबायदिबाथाय सान्दुं गोसायाव ओरैबायदि रागा जोंनो ओंखारोना लोगोफोर माने बेबायदि माबा मोनसे मावनाय टाइमाव बेबायदि उसुबिदा जानानै होबाथाय गाबनो ओंखारलायो माने आंबो दिनैसो फार्स्ट टाइम आरो बेबायदि जादेरना होयो ओमफ्राय नै सान्दुङा दायो लोगोफोर नरम जाबाय ओमफ्राय नै दायो आं बारियाव फैनानै नायफैबाय आंना नै पापरा गासिबो रेडि जानानै थाजोब्बाय लोगोफोर नै माबायदि खेंख्रा खेंख्रि जानानै थाजोब्बाय माने रानबाय आरोना दायो आं बेखौ गासिबो बोखांजोबसै माने खनजोबनानै लाग्रोजोबनोसै लोगोफोर आङो नै नायनाय माबायदि जाखो पापरा आंना बिराद मोजां जाबाय दायो आं खनजोबग्रोसै दे लोगोफोर खनजोबसै एफा सान्दुंआव सिराना जायो नैलाय जा साइज जाखादों लोगोफोर नै आंना थाइजौनि पापरा रेडि जाबाय एवजासिगोन एबार नै माबायदि बिराद मोजांखा नै जिरा सिथाबनाया लोगोफोर जिरा सिथाबनाया स्रां नुलायलायदोंना बेबायदि गोबा जानांगौ आरो नै नुबाय दा लोगोफोर पापर थाइजौनि पापर बानायदों ओमफ्राय दायो बेखौ आङो एवनाय नायसै दे लोगोफोर माबायदि जानाय नायसै वाव मोजां जामारोथ' दिनै नैबे पापरा एवनानै नै बेबायदि जाबाय दायो आं बेखौ सिफ्रुनायसै जा क्रिस्पि जाबाय नै लोगोफोर बेबायदि क्रिस्पि जाबाय लुगैनाया हाला जानो नै बेबायदि क्रिस्पि बेखौनो जानोसै आं एबार लोगोफोर बानायनायावथ' दायो रिजाल्टखौ मोजां मोनबाय ना माने जाजायो आरो पापर बेबायदिबो आं नङासो सानदोंमोन थारैनो गोथाव जामारो लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदिखौ ट्राइ खालामबानो जाबाय जानो गोथाव खैसिब बानलु ज्रोम